खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सीएमआ साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ फोसावदों। आसाम सीएमआ मंगलदैयाव सा 31,000निबो बांसिन आइजोफोरनो रां होदों। बांलादेश सरकारा आइपिएलनि फोसावनायखौ थि नङै समसिम बन्द खालामबाय। खम बेसेननि दावबायनाय, हावड़ा आरो गुवाहाटीनि गेजेराव वन्दे भारत स्लिपार ट्रेन जागायसिगोन। आसामाव बांग्रिं मावग्लुंनायनि जाथायाव मरिगावआव 3 जोखोम। आसाम सीएमआ दरं आरो सरुफोथाराव एमएमइउएस सिट फान्ड रानना होयो। निउ बङाइगाव रेलवे मावबादाया गाहाय जौगाहोनाय रेबगान्थिदों। बिटिसिआ थिसननायनि थाखाय मिरु सायख'नाय बर्ड सिएसबिखौ गोदानै दाफिनबाय। दखल खालामग्राफोरनि थाखाय जेबो रेहाय गैया, बङाइगावआव थाबैनो होखारनाय हाबाफारि जासिगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम सीएमआ साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया हादोरसानि एथिकुलि दुटी पाट हाबाफारिनि सिङाव साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो खेबसेनि थाखाय 5,000 रांनि राङारि अनसुंथाइ होगोन होनना फोसावदों। बे स्किमनि थांखिया आसामनि 200 बोसोर गोजाम साहा नेरसोनथिखौ मान होनाय आरो हादोरसानि रांखान्थियाव बिहोमा होबोनाय रोजा रोजा साहा खामानि मावग्राफोरखौ हेफाजाब होनाय। बे मददआ गासै आसामाव साहा बागाननि मावथिफोरसिम गासै 7 लाख साहा बागाननि मावथिफोरसिम सौहैगोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे बिथांखिया मावदांसाफोरनि जौगानायखौ जौगाहोनो आरो साहा दारिमिनाव बिसोरनि बिफावखौ सिनायथिनो थाखाय गुवार नाजानायनि मोनसे बाहागो। सोर रोंगौथि गोनां जागोन आरो रांखौ माबोरै राननाय जागोन बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि थाबैनो सरकारा होगोन। नैथि खौराङाव दङ। आसाम सीएमआ मंगलदैयाव सा 31,000निबो बांसिन आइजोफोरनो रां होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान एमएमइउएनि सिङाव दरं जिल्लानि मंगलदैयाव जानाय मोनसे गेदेर हाबाफारियाव सा 31,017 आइजोफोरनो राङारि मदद रानना होयो। साफ्रोमबो आइजो जाय गाव हेफाजाब हानजाफोरनि बाहागो दं, बिथांमोनहा फिसा फिसा फालांगि जागायजेननो एबा फेहेरनो थाखाय मोनसे सीड फान्डनि चेक मोनो। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे स्किमआ आइजोफोरखौ रांखावरियारि उदांस्रि मोननायाव मदद खालामगोन आरो आसामनि गामियारि रांखान्थिखौ गोख्रों खालामगोन। मावख'गिरि आरो जायगानि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन, जेराव शर्माया रांखान्थियारि जौगानायाव आइजोफोरनि गोनां बिफाव लानायनि सायाव गोसो होदों। बे मददआ गासै आसामाव आइजोफोरनि गेजेराव थुलुंगाखांनायखौ थुलुंगा होनो थाखाय हादोरसा सोरखारनि सोलिबाय थानाय हाबाफारिनि मोनसे बाहागो। थामथि खौराङाव दङ। बांलादेश सरकारा आइपिएलनि फोसावनायखौ थि नङै समसिम बन्द खालामबाय। बांलादेश सरकारा हादोरनाङैनो इन्डियान प्रिमियार लीग आइपिएलनि फोसावनायखौ थि नङै समसिम होबथादों। बे थिरांथाया भारतनि क्रिकेट कन्ट्रल बर्ड बीसीसीआईआ कलकाता नाइट राइडार्सखौ बांलादेशनि गोख्रै बलार मुस्ताफिजुर रहमानखौ 2026 मायथाइनि हानजानिफ्राय बोखारनो थिननायनि उनाव लानाय जादों। मावख'आरि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मुस्ताफिजुरखौ बोखारनाया बांलादेशआव गोबां सुबुंफोरखौ रागा जोंहोदों आरो सरकारा बे थिरांथानि जेबो रोखा जाहोन गैया होननानै फोरमायदों। बे होबथानाया उननि फोसावथायसिम गोहोम गोग्लैगोन, जायनि थाखाय गासैबो आइपिएल मेच फोसावनाय आरो बेजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरा गोहोम गोग्लैगोन। बांलादेश आरो भारतनि गेजेराव क्रिकेटनि सोमोन्दोआव दुंहाव थासारिनि गेजेरावबो बे थिरांथाया फैदों। ब्रैथि खौराङाव दङ। खम बेसेननि दावबायनाय, हावड़ा आरो गुवाहाटीनि गेजेराव वन्दे भारत स्लिपार ट्रेन जागायसिगोन। भारतनि गिबिसिन वन्दे भारत स्लिपार ट्रेनआ थाबैनो हावड़ा, सोनाब बेंगल आरो गुवाहाटीनि गेजेराव सालायनो जागायगोन, जाय दावबायारिफोरखौ गोख्रै आरो बांसिन आरामगोनां हरसे दावबायनायनि खाबु होगोन।
गोदान मुगानि बे रेलगारियाव गं 16 एसि कचफोर दं, जेराव सा 823सो दावबायारिफोरनि थाखाय बर्थ दं आरो टिकेटनि बेसेनाव जाग्रा आदारबो दंफायो। टिकेटनि बेसेनफोरा जाबाय एसि 3 टायार 2300, एसि 2 टायारआ 3000 आरो गिबि एसिआ 3600। गासैबो भारायाव जानाय आदार दंफायो। मावख'आरिफोरा बुङो दि बे गोदान सिबिथाया आसाम आरो सोनाब बंगनि गेजेराव गोलाव जानथायनि दावबायनायखौ बांसिन खम बेसेननि आरो आरामगोनां खालामगोन। बाथि खौराङाव दङ आसामाव बांग्रिं मावग्लुंनायनि जाथायाव मरिगावआव सा 3 जोखोम। समबारनि फुंबिलियाव आसामाव 5.1 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं फैदों, जायनि मिरु मरिगाव जिल्लायाव फुंनि 4:17 रिंगासोआव जादों, जायनि जाहोनाव सुबुंफोरा उन्दुनायनिफ्राय सिखारदों आरो गासै ओनसोलाव गिनाय सोमजिदों। बांग्रिं मावग्लुंनाय समाव सा 3 थागिरिफोरा गाव गावनि न'निफ्राय खारलांनाय समाव जोखोम जायो। निराज कुमार आरो जयमती देउरीजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरनि खर'आव गोब्राबै जखम जायो आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे बांग्रिं मावग्लुंनायखौ गुवाहाटी, नगाव, हजाई आरो गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे आसामनि गोबां जायगाफोराव मोनदांनो हादों आरो मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरा बायदि नसुंसेनि हादोरसाफोरावबो बांग्रिं मावनायनि खौरां मोन्दों। मावख'आरिफोरा बुंदों दि बिल्डिंफोर एबा इनफ्रास्ट्राक्चाराव गोबां खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। द'थि खौराङाव दङ आसाम सिएमआ दरं आरो सर'पथाराव MMUA सिड फान्ड रानना होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दरं आरो सर'पथाराव मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान MMUA नि सिङाव राङारि अनसुंथाइ रानना होयो, जायनि गेजेरजों 54,000निबो बांसिन आइजोफोरखौ फिसा फिसा फालांगि जागायजेननो एबा फेहेरनायाव मदद मोनो। सर'पथाराव 23,754निबो बांसिन आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा गावसोरनि खामायनाय हाबाखौ बांहोनो थाखाय साफ्रोमबो 10,000 रां मोन्दों। शर्मा बिथाङा बुङो दि बे स्किमआ अब्लासिम सोलिबाय थागोन जेब्लासिम बान्दोआव 40 लाख आइजोफोरा रांखान्थियारि महरै उदां लाखपति दिदिफोर नङा। बिथाङा बैयाव लाभलिना बरग'हाइ स्पर्ट्स कमप्लेक्सखौबो बेखेवो। उनाव दरंनि मंगलदैयाव आरोबाव सा 33,017 आइजोफोरा सिड फान्ड मोननो हादों, जायनि जाहोनाव गासै MMUA मददखौ गासै 15.5 लाखनिबो बांसिन आइजोफोरनो होनाय जायो आरो गासै 1,564 कौटि रांफोरखौ राननानै होनाय जायो। स्निथि खौराङाव दङ गोदान बङाइगाव रेलवे मावबादाया गाहाय जौगाहोनाय रेबगान्थिदों। सा-सानजा सिमायारि रेलवे NFR नि निउ बङाइगाव रेलवे मावबादाया रेलगारिनि सामलायनाय आरो आखा-फाखाखौ बांहोनो थाखाय मख'जाथाव दाथायारि दाथाय आरो मावफुंनाय जौगानायखौ फोजोबबाय। बे फोसाबनायफोरखौ सोलिबाय थानाय गोदान मुगायारि नाजानायनि बाहागो महरै दिसेम्बर 2025 आव खालामनाय जादों। कैरिज आरो वेगन वार्कशपखौ मावख'आरि खामानिफोराव हिन्दीखौ फोसावनायनि थाखाय रेल बिफानआ 14,000 रांनि नोगोद बान्थाजों लोगोसे राजभाषा शील्ड बान्थाजों मान बावहरो। बे मावबादायाव डेमु बगिफोरनि थाखाय गोदान आनजाद बेन्चबो बानायनाय जादों आरो मोन 25 LHB कचफोरखौ मिड लाइफ रिहेबिलिटेसनखौ जागायदों। खामानि मावनाय, रैखाथि आरो दिहुनथायखौ साबसिन खालामनो थाखाय डेमु रेकफोरनि सम-सम अभारअल खामानिखौ मोनसे गोदान सेटआव सोलायनाय जादों। मावख'आरिफोरा बुङो दि बेफोर राहाफोरा ओनसोलाव साबसिन सामलायनाय आरो बांसिन फोथायजाथाव रेल सिबिथायखौ थि खालामनायाव मदद होगोन। 8थि खौराङाव दङ BTC आ थिसननायनि थाखाय मिरु सायख'नाय बर्ड CSB खौ गोदानै दाफिनबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC आ मैया 5 जानुवारि खालारखालि गुबुन गुबुन BTC बिफानफोराव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मासिफोरनि थाखाय थोंजों थिसनथाय खालामनो थाखाय मावख'आरि महरै मोनसे सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड CSB दाफुंदों। गोजौ थाखोनि मावख'गिरि प्रदीप कुमार ब्रह्म APS खौ बर्डनि मासिगिरि महरै सायख'नाय जादों, जेराव दीप्ति प्रसाद ब्रह्म लेङाइ मासिगिरि महरै खामानि मावगोन। बर्डआव बड'लेण्डनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय गोबां सोद्रोमाफोरबो दंफायो। फोसावबिलाइनि बादिब्ला बर्डआ थिसनथाय आनजाद, थिसनथाय आरो बेजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरखौ नोजोर होगोन। बर्डनि मावफारिया बोसोरसे जागोन, गोनांथि जायोब्ला बारायनायनि जाथावना दं।
BTCनि बिबानगिरिफोरा बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया काउन्सिल ओनसोलफोराव रोखा आरो मोजाङै थिसननायखौ थि खालामनाय। गथि खौराङाव दङ दखल खालामग्राफोरनि थाखाय जेबो रेहाय गैया। बङाइगावआव थाबैनो होखारनाय हाबाफारि जासिगोन। आसाम सरकारा फोसावदों दि हा दखल खालामग्राफोरनि थाखाय जेबो रेहाय होनाय जानाय नङा। बङाइगाव जिल्लायाव थाबैनो होखारनाय हाबाफारि लानाय जागोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे आगाना हाग्रा आरो सोरखारि हानिफ्राय आयेन बेरेखा थाखुलिफोरखौ बोखारनो थाखाय हादोरसानि गोख्रों राहाफोरनि मोनसे बाहागो। सरकारा खनले बे बाथ्रायाव बोलो होबोदों दि आयेन बेरेखा हा दखल खालामनायखौ सहायनो हानाय नङा आरो गासै आसामाव दखल खालामनायखौ बोखारनाया सोलिबाय थागोन। बेबादिनो गोबां जिल्लाफोराव बेदखल खालामनाय हाबाफारि लानाय जादों, जेराव बिबानगिरिफोरा गनायथि गैयालासे लानाय हाखौ मोनफिननो थाखाय खामानि मावो, रायजोआरि सम्पथिफोरखौ रैखाथि होयो आरो आयेन बाहायगासिनो दं। जायगानि दैदेनगिरिफोरा थागिरिफोरखौ बिथांखि लानाय हाबाफारिनि सिगां नेमफोरखौ मानिनो आरो आयेन बेरेखा थाखुलिनिफ्राय गोजानाव थानो खावलायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।